खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बारबावबाय सबाय माजे फर वान नाइन महर दान सोनाफोर दामु गैयिनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबजासिनो नांगौ जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय दिनैनि आंनि वेलकाम खालामनाय स्टाइला एसे आलदा आरोना सोनाफोर फुंनि समय 5ता जाथ'वाखै 4:47 ना मा जाबाय फिसालाखौ बहायबाय आङो मोनायाव बिराद थाबनो उन्दुयो बे गथ'आ दासान्दि माने बिराद उन्दुनो ओंखारग्रा नियम जादों आरोना बेना ओमफ्राय आङो एकदम जेने थेने ओंखाम संग्रा न' एकदम सुनानै लानो हाबाय आरोना खुनुरुखुम ओमफ्राय सनाफोरनि आंनाव मा थेबगांगां गुग्लासि बेरना होबाय आरोना जि गोबावनि उनाव गोदो गोदायथ' आंनाव मुसुगु थुसुगु बेरला जोबोमोन आरोना गन्थं बिजौ ओमफ्राय आरो बेरनायनि जायगायावबो बेरबावोसोमोन बे जिरायनो हालायै जायगायावसो बेरोमोन आरोना ओमफ्राय हान्थुफ्रावबो बेरोमोन खिन्थु दा जेने थेने नैबेहायल' बेरदों थिल थिल सागासिनो दं आरोना ओरैनोबाबो बे टाइमावहाय बारा स्रां जाजोबखाया ओमफ्राय दाथ' अखा हानाय अखा दोमैनाय बांसिन खोमसिनि दं आरोना एसेबो स्रां नङा आरो रावबोआनो सिखाराखै आसपासावबो सिरि सिरि अखायाव गोदो गोदो उन्दुनाय आंहासो बिमा बुरिया गोदाव सोराव बे राजानि थाखायनो आरोना सिखारनांगौआ जेबो राहा गैखाया जाबाय सनाफोर ओमफ्राय ब्रास लानानै एन्ट्रि मारनायखौ गाज्रि मोनो नाङा दे आंथ' बेयाव फेम्फोनाय जेव लानानै एन्ट्रि खालामाखैना मुगै सुगैनो सोरखौबाथ' आं बेयाव फेम्फोनाय जेव लानानै एन्ट्रि खालामनानै नुबावोसो आंना बिदि नङा आं बिदिबो लानो हाखाया आरोना आं जास्ट माने गुड मर्निं होननानैसो नोंथांमोनखौ उइस खालामनो होननानै लानाय जादों आरोना आंहा सिखारबाय गुड मर्निं होननानै आरोना मोनायाव माने फिसालाया थाब उन्दुयो बिराद उन्दुनो ओंखारना जादों गथ'आ बेनिफ्राय फुङाव एसे थाब सिखारनांगौ एसे मिन्थिगौ आरोना बियो ओमफ्राय आंबो एलार्म होनानै दोनखायो नालाय एलार्मा गाबबाथाय एखमबा लावलायगोन आरो एखमबा आं नारहरनांगोन ओमफ्राय एखमबा गाव दुखुं सिखारखायो आरोना मानसिया खिनो थांदों बैथिंजायहाय खारबोबाय फिसाजो सिखारथ'यावनो आं फिसालाजों जिरायथाबबोसै दा फिसाजो सिखारबाथाय आरो जाखानाय नङा बिसिनायाव लिंफिनगोन ओमफ्राय आं बिदि मोखां तोखां ब्रास ट्रास फुखांनानैहाय बिसिनायाव थाफिननांगौबाथाय बिराद बायो आरोना ज्राव मावनो मोनाबा दा गैथ'ला बेनिफ्राय मा होनो आंना ब्रास फुनायनि खुनु लिमिट गैया एखमबा हरावबो फुलाबायो एखमबा सानसु सांग्रां फुलाबायो जेब्लानो मुखा मोनो जेब्लानो गोसोखाङो अब्लानो फुयो आरोना फुङावल' फुगोन बे नङा मालाबा फुङाव गल' फुवा होननानैबो थायो आङो बेनिफ्रायहाय दायो सानसेयावबो फुनो हागौ आरो दायो बाराबा साहा लोंखांनानैबो फुनो हागौ आरो अबेबा थांब्रबनो लागाबाबो फुनो हागौ बिदिसो आरोना मोनायावनो बिमाया एसे जारिनानै दोनखायो नालाय गाबोन फुङाव सिखाराबा दिगदार दङ नोङो होननानैहाय ओमफ्राय सिखारगोन बियो सिखारबाबो हारसिं जिरायनानै माने उन्दुनो ओंखारनाय बोरैबा जायो बिमाया जुदि बिनानावजों थाफानांदोंबा ओंखायनो बिमायाबो हानायमानि सिखारफानांगौ जायो आरोना सिखारफानानै सेराव जिरायफानानै बा माबा मोनसे गावखौ बहायनानै बोलो होफाबाय थानांगौ ओमफ्राय खामानि मावबायसो आरो खामानि गैयाबा गावजों जथाबफानांगौ नङाबा सिखारदोंबो जेबो खामानि गैया आंनि फिसालानि आखला आरोना सिखारनायाव हले बिसोरो जेननाय नङा नै बेबादि जिरायफानानै गावनिबो क्लास एगजाम बायदिसो आरोना आंनाबो 5 ग्रेडनि एगजाम जागासिनो होननाय बायदिसो सनाफोर जफाबाय थानांगौ माने अबेबा फिलिन्दा ब्लेंक्सफोरखौ आं बिदिनो लिरनानै होयो गावखौ फारसेथिं मोखासथ' लानो होबाय ओमफ्राय सोर बिदि लिरफानो मोजां मोनो आं लिरफानानै होनो मोजां मोनो खिन्थु आं दा टाइमानो मिलाया सिगाङावथ' आं बिदिनो जिरायफानानै फरायोमोन ओमफ्राय दा बिमाया बिदि जिरायफाया फरायनायाबो एसे हुलुस थुलुस जालांसिनदोंसो आरोना फिसालानिया जेबो राहा गैया बिमाया ओमफ्राय दा आं एसे सान्स मोननायखाय लिरना होबाय आरो बे मेचिं खालामनाय मा खालामनायफोरखौ एसे लिरनानै होयो आङो बिदिनो दा फिसाजो सिखारबानो गैला आंबो बारा गोबाव समय मोना दाना गाव हारसिंनो बांसिन खालामनांगौ ओमफ्राय हारसिं नालाय गावखौ बारा ध्यान होनो मोना नालाय ओंखायनो एसे गन्डगल जासिनबाय आरोना एसे देरनानै बुजिगोन ना बुजिया आं बेखौ मोनथिला सनाफोर बाट आं दा बिराद टेनसन आरोना मोजां मथन टाइम होनो हायिखाय आधा घन्टासोनि बारा थाफाखांनानै एसे उन्दुफिनबाय आरोना ओमफ्राय बे आधा घन्टा गाहाम बिसिनायाव थासोमनाय आंहाबो मेगनासो ग्रो मोनफिनलाय लांबाय आरोना ओरैनो थाब सिखारखानाय उन्दुनो ओंखारो आंबो बिमा बुरिया मालाय बेसे सहायनो नङा होमबा नै बेलाय माथो मैयानो जि होनानै दोननायानो सिनानै थाजोबदों नै अखायाबो हरसे हादों नालाय मिजि हागासिनो दासिमबो साजारनानै लाबाय आंहा नैबेलाय सिखोना सिदा नैबाय गोलैस्लाबाखसै बारा नङा नालाय जियावनो थाबथाबाय सेबनानै आलदा जिखौ होनसां ओमफ्राय आंनि फौजि बिसाजो रायजालायनाय गान सोंबाय थानाय नायथिया दा लिंखो एसे नांनायसो दे सनाफोर जेबो नङा
हास'नानै जिस्रि जिला खालामबाय आङो जिया सुथि खाफोर नालाय मोजांथार जाबाय थानायजों जाबजों दुखुजोंनो बेस्रा गाननानै दुगैबाय थानायावनो जिया हारसिं जिदों आरोना नै थेवबो गाराखै आङो खामानियाव इउज खालामबावगोन होननानै रोहैलायनाय गानबाय नालाय आंबो नै रायजाखागोनानो बेस्रा एबार रायखौ माबानानै दोनसां ओरै थननानैहाय उफाय गैया दे बेहा थाथ'थोंसैलाय बिदि बेलाय जिस्रि गांनै ओंखारबाय आरो दोनथ'बावबायसो आरोना ओंखाम खांनो मानो बिराद मोजां सुटि नालाय पियरनो थाथ' दंथ'यो दा जानोबा जायाबा था होननाय बायदि जुनारफोर जेबोआनो लायखानाय गैया बाजाराव थाङाखै जेबो गैया बिस्कुटबो गैया दखानसिमखौनो थाङाखै नालाय ओंखायनो नै मैया मोनायाव बुट सोमनानै दोनखानाय बुट बादाम मा सना जाबाय बादामा खाद बादामबो सोमदोंमोन नालाय बेखौ जागासिनो दङ अखा जादो एनिफ्राय सनाफोर अलसिया बुंनो ना मा बुंनो आंखौ नै मैया हराव दालि ओंख्रि संनानै जादों ओमफ्राय बिमा बुरिया आं मिन्थिया साननिबो लाखागोन सानाव संखानांगोन बे ओंख्रियानो ओंख्रि होननानै साननिबो लाफानानै खनसेनो बुरजा संदों आरोना बुट दालि गैया बेयाव खालि मुग दालिजों मुसुर दालि आरोना एक दिसे दो थिकार होननाय बायदिसो अलसिया मानि ना मा होनो सनाफोर सानावथ' संखायोना आरो मोनायावबो संनांगौ थारमाने मैया सानावथ' जोङो पनिर गोजांजोंनो जानानै थाबाय अनलि खांख्रिखला भाजाल' एवजादेरबायना मोनायाव दालिजों दावदै भाजा जाबाय नालाय संखानानैबो संदेरखादों आं साननिबो ओमफ्राय दिनै आरो फुङावनो एसे गोदौ होनानै दोनसै बोथोरा थान्दाखासोना जेबो जाया एसे दुंहोनानै दोनखानोसै आं सानसुनि भाजाया माबा मोनसे जाबाय थासिगोन आरो मा गोसोखांनायखौ बिमा बुराया होननायसो जानोसै एबारना जेबो गैया खालाव खासाव नालाय माबा मोनसे गोसोखांबाय दां होनलायदो आरो आं मिनिनो ओंखारखाबाय आरोना हनै आजावदो मावथिया गावसो लांगोननो भगबान आंना खामानि गैला होमबालाय आं भिडिअ खालामनानै थानोसै आङो खामानियानो गैलाबा आंहा आरो थांनानै सिनानै बिहैबावबायसो हनै बिदानिफ्राय ओइ मादै टाइम गैला सना नों बेयाव दाबिनदो सना ओखि बाव दाबि होननानै जादों मा बाव सना दे बिराद आथा सिथा मोजां लिर थांदो फैदो मा फैदो थांबाय आदाया थांबाय सना फैदो अखा हादों नै अखायानो मिजिथार नै स्कुटिजोंनो दोनलांजायो ना थाबायनानै थांस्लाबनो हायो थाग थिग रिक्सा मोननायखाय हरबाय 10 थाखानि फैदो मालाबा एकदम हास्लाबथारा हाया आङो माबा टाइमनि आगोल रेडि जाबाबो बोरै नानिजोंनो माबा खिनो ओंखार हासुनो ओंखार दसेनो दै लोंलायगोन गस्ला सिग्लाबलायगोन गानस्लायलायगोन माबा हासुलायगोन खिलायगोन ओंखायनो एकदम एसे गोजानाव रिक्सा बोरैबा आवाज खोनानै एकदम सेन्देल फैथा गाना मुवा खारदोलायलांनानै गाब्रिनानै लिंहरबाय आङो फटाफट फाथायहरबाय 10 थाखा लाबाय आरोना ओमफ्राय 50 थाखामोन नालाय 40 थाखा होलांखाबाय बिस्रा 8 मिनिटल'खासैमोन टाइमाबो हास्लाबानो जाखासिगौमोन जोङो बेलाय रायजो राजानि जुनैनो फैदो मा फैदो जानायानो आद्रा जानानै दं फै जाफैदो फै जादो मा जादो आयो बादाम जानोनो बुटखौ बादाम होनो जादो दे मा जा दान्दिसे उनाव जोंबो सिदा ओंखारबाय खाफालाथ' बेनोसै नांगौ समाव रिक्सा मोनद'आ जाखायो आरो अखायाबो गाराखै स्कुटिबो लांनो हाया दा ससेयाव मोनदोंमोन मोननाया मोनफैखासिगोनखाय गाखोआसै आरोना आङो थाबायथारबाय सरबसि मोनखाबाय इसे लेट जाबाथाय मोननाय नंला होननाय बायदि जा फैथारबाय आरोना नोङो ओमफ्राय बे सोबाय थानाया आंनि नङा दे एफा बुरजाया आंना आलदासो टारगेटआ आरोना ओमफ्राय लानानै लगे रिक्सा एबारना माने अखायाबो मिजि हागायाबो मायाबो नालाय उफाय गैया रिक्सा गाखोनानै फैफिनबाय आं एबार ओमफ्राय लायनो थांनायाथ' बुहुत बुरजा दङमोन दाना टाइमाबो एसे सर्ट बेनिफ्राय आरो अखायाबो गारा ओमफ्राय ओरै फारसेथिं थांनो ना ओरै खरमतलाथिं थांनो जाबाय आं नांगौ सामानफोरखौ ओमफ्राय हे मारगुलि दायोना दायो जासिगोन दानियाथ' रेडि जाबायना होननानै फैफिनबायसो आं जेबो लायासै ओमफ्राय फोल्ला फोथाब गथ' गथाय ज्राव दोननानै जानजि खाफ्रानानै लाखाबाय जुनारफोर बेबोथ' मोनसे एकदम एनार्जि नांगौनि खामानि नङा होमबा जानजि फ्राद खाफ्रायाबा जाया होननाय बायदि भाजाखौ एवस्लाबनो हाला जुनारफोर रेडिल' खालामनानै दोनबाय अखा गैया फिसालाखौ लानानै फैगोनसै नै एसे गारथ'बाय स्कुटिजों लानानै फैसै शुबनो खालि गेलेनाय ना मेंनाय ओमफ्राय दा उन्दुनो थ' मिजि अखासो मोनबावबाय आरोना बिमा फिसा साथामजोंहाय सिबाय सिबाय एग्जाम माबायदि जानाय
सोंला आं सनाबार सोंला लिरदोंबालाय लिरदोंसै आरो माथो खालामबावनो जेबो राहा गैया सनाफोर आङो दै होगुलायनानैसो देखायनाय जाबाय आरो ना संनायखौबो लाबोनो सानदोंमोन आङो ओमफ्राय ब्लगसाबो गोलावद्राय जागोन ना ओंखायनो संनायखौ लाबोसै बिथै होथ'वाखै आरो ना होनोसै 12ता जागुलायबाय नालाय थाबथां सिफ्रां खालामनायावनो आङो केमेरा लालाय लायासै आरो ना नै बिथैयाबो नै रेडिखासो दै रानथोंसैल' रानहांबाय सनाफोरनि आंना माख्ला आरो ना एवनायावल' बुरजा नुयोहाय गैया नै सिबाय बेबु एसे मोदोम एसे लाबोदों नालाय आङो थारमाने फिसालाया बेबु बिलाखौ जाया ओमफ्राय आं लुगैदों बेबु बिला बेनोबो नांगौ ओमफ्राय गोसोमखौ ओमफ्राय मोदोम तेजपाता एसेबो गारलानानै होलायदों जाबाय बिथैखौ लुलानानै हरसैल' जानो लुगैनाय आसिरुबा नुजाबाय नै जोबोद गोबाव जाबाय होननानै बुंजायो ओंखायनो नुवाखै अखा मिन्थिया मा मिन्थिया लर फिसा बानानै लायनाय एसे बानलु गोरानबो होगोन जेबो मैगं मोनबोआखै बानलुआबो गैला माने एसेल'सैमोन देना होफाबाय ओमफ्राय बेखौ एसे एवबावनोसै बिथैयाबो मोननांगौ नङा होमबा फाइनाल लुक्स ओमफ्राय माथो खालामबावनो लुगैहाबथारनानै लायनायनि खोथा नालाय एसे प्लेटखौ रेडि लादोंमोन आङो सनाफोरनै मा होनना बुंनो मैयानि दालि संखानायखौदि नायफिनगोन ना नायफिनजाथाय बिमा फिसा सानैया नायनांगोन जानाय नङा आजानि जागोन दालिया बारा रोसि गैखाया फाजाखासो वाव आयै इसोर अमा बेदरनि स्वादखौ अमा मोजां मोनग्रा मानसियासो मिन्थिगोन आरो ना मा रोखोमनि जायो बेनिफ्राय सोरबा आगैमोना बुंबाय थादों आंखौहाय आब' जानायनिबो भिडिअ लाबो होननानै बाट मा खालामनो सनाफोर दा फिसाजोजों आं ओरैबायदि जाब्रा ओंखाम जायो नोंसोर आं ओंखाम जानायखौ नुबा ओंखामखौनो जानोसो बागोन आरो नालाय थेर फेथेर अब्लाबो आं मालाबा नाजागोन फिसाजोआ एसे देरगोथोंसै दा ओंखाम जानानै लागोनसै खेंख्लें मेंख्लें बेसेबांबा गोबावनोसो एसे सायगोन आरो ना आंना जिबना फिसाफोर उन्दुस्रांजोबासो एसे सान्थि खामानि मावनो मोनो नङा होमबा बिमा बुरैफ्रा आहाबो फिसालानि इउनिफर्म सुस्रांनानै लागनो हाबाय आरो ना ओमफ्राय आथिं आखाइ सुफिनबाय दहायनो लुस्र'खांखाबायमोन आङो बेनिफ्राय मा होनो सनाफोर आंनि ब्लग्सआ दिनै बिदि नङामोन फुजा सिजोन सौफैयाखै होनबा बेनिफ्राय गोबां कमेन्ट फैगासिनो दङ नङा होमबा आंनाव फुजानि होननानैहाय स' आं मा दख'ना मा बेनिसो ब्लग्स बानायनो नागिरदोंमोन आरोना दिनै मा अर्डार हरखो माला सौफैगोन मा रोखोमनि बेखौसो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदोंमोन दिनै ओमफ्राय जायाखिसै आलदासो जाहैनाय जाहैबाय ब्लग्सआ दैलि ब्लग्स नालाय सनाफोर बिमा बुरैनिफ्राय आरो माथो ब्लग्स नुबावनो नोंसोरो बाट मालाबा एसे इन्टारेस्टिं साबसिन खालामनो सेस्था खालामनाया आंनाव थाबाय थागोन आरो मालाबा एसे कमेडि टाइपनि नोंथांमोनखौ मिनिहोनो नाजानाय बेफोर थाबाय थागोन आरोना स' नर्मेलि ब्लग्सखौनो अनसायलांबाय थाथ'दो अननानैहाय जाखिनि देखायलाङो आरोना बेनिफ्राय दा दोनथ'नोसै आङो माबा सिं सा फाफ्लि सागुलांजोब्बाय आङो फिसाजोखौ बानायबो जाबाय थाबायना दिनैहाय स' दोनथ'नोसै सनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फुरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय ओमफ्राय आं दिनै अमा बेदरखौ जानो लुगैनानै जाथारनानै जि गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरोना फाग्लिखासो जानायावबा आरो मालायफोर जानायखौबा आं खुदै ल'ला गनाय बायदि मोनलायलाङो आरोना गावखौनो रम गोरबोनिफ्राय लुगैबोयो अमा बेदरबाथाय स' दा आंबो जाथारबाय गोजोननाय मोनबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय